बयनिसिमबो रायजो राजा नोंथांनिसिम खुलुमबाय। दिनै फिन खनसेबाव चिरां जिल्ला बारग' एनडिएफबिफोरनि मोनसे प्रेस मिट जोङो बेवहाय जथुमनाय जादों। बेयाव जोङो गासै सोद्रोमाफ्रा दंजोबो। जोङो फैबाय थानाय जिनाखि लकसभा बिसायख'थि बिनि सोमोन्दै एसे रायजो राजाफोरनिसिम जोङो एक्स एनडिएफबि बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो एसे खावलायहरनो जों गोसो जादों। आरो दिनैहाय साननैल'सै जानो थाखाय बे फैगौ लकसभा बिसायख'थिया, बिनि सोमोन्दै ससे एसे गुसुङै मेसेजखौ जोङो बारग' एनडिएफबिनिफ्राय बेखौ आङो जानानै आं खावलायहरनो गोसो जादों। दिनैहाय साननैल' समसै, बिनि सिगां सिगां जोङो बेखौनो खावलायनो सानदों जे जेनाखि जोंहा मोनसे सान्थि सुक्ति जानानै फैबाय, जि रुलिं गभर्नमेन्ट दिनैहाय इउपिपिएल सरकारा दिनैहाय बे जोंनि बिटिआरखौ सालायगासिनो दङ। दा जोङो जेनाखि सुक्तिखौ खालामनानै लाबोबाय आरो दिनैहाय जोङो सान्थि मोनसे परिबेसखौ जों मोननो हादों। दा जिनाखि लकसभा जोङो 10 बोसोर जों गोमानानै दङमोन, दिनै बियो जोङो देरहानायनि मोनसे नुथायाव देरहानाय बे मोनसे अबस्थायाव जोङो दिनै नुनो मोनदों। जोंनि थाखाय गोबां मावनो गोनां खामानिफोर दङ, गोबां दफाफोर मावनो गोनां जोंहा दङ। बेनि थाखायनो जि जोंहा मोनसे एनडिएनि जि बिजाथि दिनैहाय गायसनदों एबा इउपिपिएलनि जि बिजाथि बिथांखौ जोङो सापर्ट होनो थाखाय जोङो खावलायगोन। दा मानि थाखाय जोङो खावलायगोन बेखौनो आं बुंनो सानदों जे दिनैहाय जोंहा मोनसे एकर्ड जानानै फैबाय थांनाय 2020नि 27 जानुवारियाव। दा बेयाव गोबां दफाफोर दं जोंनि बर'नि थाखाय आरो अनान्य जाथि जनगस्थिनि थाखाय मोजांनि थाखाय मोनसे मोजां मोजां दफाफोर दङ। बेखौ मावफुंनो थाखाय जाय बेक्तिया जाय केन्डिडेट सोद्रोमाया बियो जाया मावगोन नैबे मानसिखौ थांखिनानै दिनैहाय बिथांखौ दिल्ली फारसे दैथायहरनाय जादों। बिथांखौ जोङो देरहाहोनांगोन। जोङो बिथांनि माखासे मावनाय आसार खान्थि गासिबो बिथांहा खोब मोजां। दिनै बिथाङा दा एक्जिस्टिं हिसाबै एबा दा मावफुबाय थानाय बिथाङा बे 31 सिडली समस्थिनि सासे एमएलएबो। दा बिथांखौनो एनडिएनि सासे बिजाथि बानायनाय जादों। बिथाङा गोबाव समनिफ्राय संग्रामाव लोगो लाबोनाय सासे सोद्रोमा। बिथांखौहाय जोङो साफ्रोमबो बर' जाथिफ्रा बा अनान्य जनजाथिफ्रा बयबो मिथिगौ। दा आं खावलायदों जे बिथाङा जोंनि बै थाबोनाय जेनाखि मावनो गोनां दफाफोर दङ बेखौ मावफुंगोन होननानै जोङो फोथायनानै बिथांखौ सापर्ट खालामदों। बेखायनो रायजो राजा नोंथांनिसिम खावलायदों जे जेनाखि जों दिनैहाय गोजोन थासारियाव दङ आरो गोबां मावफुंनांगौनि खोथा दङ। दा बेनि थाखाय नोंथांमोन रायजो राजानिसिम माने मानगोनां श्रीजुत जयन्त बसुमतारी सारनोनो भटखौ होनानै जयजुक्त खालामगोन होननानै जोङो नोंथांमोन रायजो राजा आरो जोंनि बारग' एनडिएफबि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आङो खावलायहरदों, जाहाथे जोंनि मावनांगौ हाबाफ्रा मावफुंजायो। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जिनाखि मावनो आसनिफोर लादों आरो मावफुबाय थादों आरो मावगासिनो दङ, जि जौगाथाया फैदों बेखौ जोङो थांनाय 17 बोसोराव जों नुनो मोनाखैमोन। दिनै नुनो मोनै मोनसे इउनिक बुस्थुखौबो जों नुनो हादों बुंनो थाङोब्ला। दा बेखौ लानानै जोङो दिनै गोबां सिन्था खालामनो गोनां आरो गासैबो रायजो राजाफ्रा बुजिखाबायानो, दा बयबो मिथिखाबायानो दिनैहाय जोंहा देरहानाया रोखा। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा दिनैहाय बेखौ नुहुरखानानै दिनै समर्थन होफैदों, सापर्ट होफैदों। दा बेयावहाय गोबां संगठननि मानसिफ्रा बेवहाय सापर्ट होनानैहाय दिनैहाय दले बले माने दिनैहाय दिनै इलेकसननि बा फोसावदिंनायखौ फोसावबाय थादों। दिनै बनसु बिएसइउ बिथांमोननिफ्रायबो गोरों गोरा बिराद गिदिर गिदिर गोरोंफोर मानसिफोर दङमोन, बिथांमोनाबो बुजिनानै जोंहा मावनांगौ गोबां खामानि दं होननानैहाय दिनै बिथांमोनाबो आवगायबोदों। बिथांमोनाबो दिनै मावफैनो दिनैहाय मोजां मोनसे परिबेसखौ नुनानै मोजां मोनसे समाजखौ दैदेनलांनो थाखाय बिथांमोनाबो दिनै आवगायबोबाय। दा बेखौनो जोङो खावलायनो सानो जे सोरबाबा बुजियाखैब्ला अन्नानै जेन माखासे मावनो गोनां जोंनि हारि माहारिनि मावनांगौ थांखि बिथांखिखौ लानानै बुजिनानै जाहाथे जोंनि बे ट्रेक्टर सबियाव भटखौ होयो। दा बेखौनो आङो खावलायदों। दिनैहाय गोबां जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय सासे सानैसो दिनैहाय सानजा थिंजायनि गेजेर ससेनिफ्राय ओंखारदेरनाय माखासे बारग' एनडिएफबिफोर दङ सानैसो। दा बिथांमोना ओरै फोसावदिंबाय थादों, बिथांमोननि माखासे फोसावनायखौ जों नुदों खोनादों जे बिथांमोना जे माने नांगोलनि सबियाव भट हो होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय बिथांमोना बुजियै मोनसे जोङो मोनसे नुथायखौ जों नुहुरदों। मानो होनोब्ला दिनैहाय सरकारजों जोङो सापर्ट जानानै माखासे मावनांगौ मावबिथांखिफोरखौ जोङो मावाबा जों माब्लाबाबो जों मोनसे मावनो हानाय जों माबाखौ नुहुराखै। बिथांमोना गोबां आबोल थाबोल खोथाफोर बखिबाय थाफैदों। दा बिथांमोना माने बुजिस'नो हायाखै आरोखि। दा बिथांमोननिसिम आं खावलायहरदों जाहाथे बेफोरबायदि मोनसे मिसलिड मोनसे दैदेननाय मोनसे लामाजों लांनो नाङा। बिथांमोना जाहाथे बुजिनानै दिनैहाय जेनाखि मावनांगौ जोंनि हाबाफोर दङ, बेखौ मावलांनो थाखाय सापर्ट होफैयो। जोङो बेयावहाय मोनसे सान्थि सुक्तिखौ जोङो लाबोदों। सागानगिरि गोबां दङ, जेरै इउबिपिअनि माने बर' संगठननि मोनसे, आरो दिनैहाय एनडिएफबिफोरनि मोनब्रै संगठन, आरो बेयाव एबसुजों लोगोसे लानानै जों बेवहाय संगठन हिसाबै जोङो मोनसे एसे मोजां जों सुक्ति खालामदों। सागानगिरि जोङो दिनै रन्जन दैमारि सारा दिनै सागानगिरि, आरो दिनै गबिन्द सारा सासे सागानगिरि, दिनै प्रमद बर' सारा सागानगिरि, दिनै लरेन्स बसुमतारी सारा सासे सागानगिरि। दिनै बिटिआर एकर्डखौ जों बयबो गनायदों, बयबो एक्सेप्ट खालामदों आरोखि। दिनै जाय बिथांमोना माने गोदाव सोराव खोथा बखिलाबायफैदों, जों बेखौसो जोबोद माने दुखु मोनदों। जायफ्रा बेबायदि खोथा बाहायदों, बिथांमोना माने बेखौ नेवसिदों एबा मुगैदों, आरो जों बेखौ नुहुरो मुगैदों। बै समायाव जों दिनैहाय जोङो बुंनो हायो जे बिथांमोना जुदि साननो गोरोंमोनब्ला बै समायाव मानो बेफोरबायदि मोनसे साननायखौ मानो साननो हायाखैमोन, जों बेखौसो नुहुरदों। खारन आं गोलाव बाथ्राखौ आं बुंनो सानाखिसै, बुंनांगौब्ला गोबां खोथा दङ। आं बिथांमोनखौ खावलायहरदोंसो, दिनै बिथांमोनाबो जाहाथे बुजियो, दिनै जोंनि मावनांगौ गोबां हाबा जोंहा दफाफोर दङ, बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि बे जेनाखि मानगोनां श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ बिजाथि होदों, बिथांखौ सापर्ट होनो थाखाय आं खावलायहरबाय। बिथांमोना जाहाथे बुजिनानै बिथांखौ सापर्ट होयो, आं बेखौनो आङो खावलायबाय।